खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ पद्मश्री बान्था मोनगिरि गवालपारा जिल्लानि बिरुबाला राफाया गिख्रंथाव बेरामजों जुजिगासिनो। गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै GMCHआव बिरुबाला राफाया फाहामथाय लागासिनो। मख'नो गोनांदि बिरुबाला राफाया थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो दायना दायनि सन्देह खालामना गाग्लोबनाय बुथारनायखौ बन्द खालामनो एबा होबथानो गोख्रों खामानि मावबोगासिनो। दायना दायनि सन्देह खालामना गाग्लोबनाय बुथारनायखौ होबथानो गोख्रों मेंनाय गैयै खामानि मावबोनायनि थाखाय थांनाय 2021 मायथाइनि 25 जानुवारियाव भारत सरकारा बिरुबाला राफानो पद्मश्री बान्थाखौ गथायो। MLA रुपज्योति कर्मीनि बेरफुसार बिबुंथि हाग्रामा महिलारीनि सायाव लकसभा बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट सोनाया जोबनायनि उनाव गोख्रों जादों थामथि खोलोबनि बिसायख'थिनि फोसावथाया। बाक्सा जिल्लानि बर'मानि कुमारिकाटायाव NDAनि सुबुं जथुमाव बाहागो लाना बेरफुसार बिबुंथि खालामो MLA रुपज्योति कर्मीया। हाग्रामा महिलारीनि खोथाखौ मानसिफोरा खोनासङै जाबाय, बेनिखायनो हायोब्ला नोंथाङा एसे गारामाखौ बासाय, मोजां रावखौ लाखि नङाब्ला गारामाया बायलांगोन। गाबख्रावना एबा होसिख्रावना होनना बुंनायजों लोगोसे बिथाङा बुंबावोदि हाग्रामा महिलारीया दासान्दै जिरायनायनि गोनांथि गवा आरो गोथार दावबायनोबो बोसोन होयो हाग्रामा महिलारीखौ MLA रुपज्योति कर्मीया। तिनसुकियानि काकपथार दिराक सारियालियाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव लामा जाब्रबथाय। गोख्रै खारथायजों फैनाय गंसे डाम्पारनि सौख्लायनायाव बाइकजों फैनाय 2 सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाथाया दिराकनि गभर्नमेन्ट कलेज साखाथियाव जादों। जिउ गोमानाय 2 सुबुंनि मुं आरो थंखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखै। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंनि 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बेतबारि गेलेग्रा फोथाराव BPFनि बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे फोसावदिं मेलाव 5,000निबो बारा सुबुंफोरा बाहागो लायो। बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव हाग्रामा महिलारीया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङोदि प्रमद बर'आ जाम्बासो, बेहा जेबो गैला, बे सेस। प्रमद बर'आ थिगैनो दंमोनब्ला मैया दरं उदालगुरियाव मानो गावनि हेफाजाबगिरिफोरखौ BJPनो भट होआलासिनो नांगोलाव मानो थुआ बिलाय? जोङो दरं उदालगुरियाव 7,50,000 भट मोनगोन। BJPनि मानसिफोरा बयबो नांगोलावनो भट होजोबगोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। फिन रांनि सायाव जिरायनाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जादों। लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि भट सोनाय साना सफैनो गेजेराव माखासे सानल'सै। बेबादि समावनो रांनि सायाव जिरायनाय माखासे सावगारिया गोबां भाइराल जादों। मिरु BSUनिफ्राय बावैसो UPPL दोलोआव जयेन जाहैनाय सुबुङा रांनि सायाव जिरायनाय माखासे सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो। फैगौ बोसोर 2025 मायथाइनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि गोदान गाइडलाइन फोसावबाय सेबाया। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोनब्रै OMR सेटनि सोंथि बिलाइ ABCD थागोन। बे बोसोरनिफ्राय थाखो 9आव मोननै इलेक्टिभ साबजेक्ट आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो रब'टिक्सखौ एड खालामफानाय जासिगोन। फरायसाफोरा MCQ आरो डिस्क्रिप्टिभ कुइसनाव आलादा आलादायै मोननैयावबो पास जानाय नाम्बार मोननांगोन। बे बारनिफ्राय गासिबो साबजेक्टनि प्रेक्टिकेल आनजादखौ डिस्ट्रिक्ट लेभेल इन्टारनेल एग्जामिनेशन कमिटिया खुंनाय जागोन। साइन्स मेथ्सआव कुइसना डाइरेक्टलि टेक्सटबुकनि जायालासे कनसेप्ट बेस जागोन। कुइसन पेपाराव एग्जाम्पल आरो रिफारेन्सेसनिखौ होफादेरनो हागौ। MCQआव डाइरेक्ट सोंथि सोङालासे साबमिशन एबा केलकुलेसनाबो थानो हागौ। गुबुन साबजेक्ट थामहिनबा भकेसनेल साबजेक्टआव कुइसन पेटार्नआ सोलायनो हागौ NEP 2020नि गाइडलाइन हिसाबै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।